Hello friends, bye Bodo Info official YouTube channel asa खालामो गासैबो मोजां दङ दा गुड निउसआ बेनो आसाम पुलिसाव गोदान साख्रि होबावसिगोन दा सोर बादिनो होगोन बेनिसो आपडेट दङ अफिशियेल आपडेट फैबाय आरो लोगोसे गोदान साख्रि नोंथांमोननि 2500 जुलाइ दानाव मोननायनि चान्सआ दङ स बेनिसोबो आपडेट दङ स फरायनाय 10 पासनिफ्रायनो हागोन नोंथांमोना कनस्टेबलआव आरो एसआइ होनोबा डिग्री पास थ बेनिफ्राय यूबी होनोबा स नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास एबा डिग्री पास दा लोगोफोर गोबाव खालामा बे आपडेटआ बबेयाव फैदों सोर होदों जों बेखौ नायगोन नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोननो स दाय लोगोफोर जों फैबाय एसएलपिआरबिआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बे नटिसखौ बेयाव मोनथ'नाय नङा मानोना दासिमबो पाब्लिश खालामाखै नाथाय मोजां बाथ्राया बेनो नोंथांमोना 23 जुनावहाय गोदान साख्रि मोनबावसिगोन एबी आरो यूबी कनस्टेबलआव स बे आपडेटखौ सोर होदों जों दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा मानोना गासिबो डिटेल्सखौ जों मोनजोब्बाय स बेखायनो नोंथांमोननि थाखाय मोजां निउसआ बेनो जे जायनाखि नेगासिनो दङमोन एपइन्टमेन्ट लेटारखौहाय स नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हाबावसिगोन दा लोगोफोर बे आपडेटखौ होदों जिपि सिं बिथाङा डिजिपि दानि गोदाना स बिथाङा आपडेट होदों बेनो जाबाय 1000 पस्टआ हल्डआव दङमोन दे कनस्टेबल लेभेलाव मानोना जायनि सार्टिफिकेटआ एसे सासपेक्ट दङमोन सिआइडि नांदोंमोन भेरिफिकेसन जादोंमोन दा बिथांमोननो माखासे हल्डआव दोननायखौहाय स दायो एपइन्टमेन्ट लेटारखौहाय अपसन होसिगोन डाउनलड खालामनो माखासे केन्डिडेटखौहाय जायना क्लियार जाबाय स बे डेट ओंखारबाय दा बे डेटआ जाहैबाय 23 जुननिफ्राय 30 जुननि गेजेराव नोंथांमोना भेरिफाइड जानाय लोगो लोगो स नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हासिगोन स नोंथांमोना बेयाव गोबां बर'फोर थानो हागौ दा जायखिजाया बेयाव जायनाखि क्वालिफाइड जादोंमोन गासिबो स्टेजआवहाय दा बिथांमोननोहाय साख्रिखौहाय होबावसिगोन स बेनि गेजेराव नोंथांमोना अफिशियेल नटिस मोनसिगोन एसएलपिआरबिआव एबी यूबी कनस्टेबलआव दे बियो एन्ड नेक्स्ट गोदान साख्रि फैगोन बेनो जाबाय कनस्टेबलआव एबी यूबी कनस्टेबलआव जेराव 2500 दं होनना बुंदों दा जायखिजाया 23 आव नोंथांमोना अफिशियेल डाउनलड खालामनो हासिगोन एपइन्टमेन्ट लेटारखौहाय दा जोबोर मोजां आपडेटआ बेनो गोबां नेगासिनो दंमोन आपडेटखौनो बेखौहाय आरो लोगोसे गोदान साख्रिया 2500 एबी यूबी कनस्टेबल दङ एन्ड बेनिफ्राय जाय दङ स नोंथांमोना मिनिमाम 10 पास हागोन एबी एन्ड बेनिफ्राय यूबी होनोबा स नोंथांमोनाहाय हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन एन्ड बेनिफ्राय डिग्री होनोबा एसआइ लेभेलाव नोंथांमोना खालामनो हागोन जायखिजाया कनस्टेबलआव नोंथांमोना 10 पास एन्ड बैसो होनोब्ला मिनिमाम 18 इयार्स जानांगोन आरो एसआइ थागोन कमान्ड' थागोन थाया जेब्ला अफिशियेल नटिस फैयो अब्लासो मिथिसिगोन कमान्ड'आ थागोन ना थाला नाथाय मोजां आपडेटआ बेनो जे गोबां नेगासिनो दंमोन नोंथांमोननि नाजानाय फिथाइया जामारसिगोन आरो बेनो मोनसिगोन एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना 23 जुन जानाय लोगो लोगो डाउनलड खालामनानै लानो हासिगोन एसएलपिआरबिआव स बेनोमोन दिनैनि आसाम पुलिसनि आपडेट